बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि अदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दैमु नोगोराव खुंफुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। जानुवारि दाननि 10 खालारनिफ्राय 12 खालारसिम सानथामनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादा 64थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाया मैया थुंगेबाय। मख'नो गोनांनि बे हाबाफारियाव गोबां गुबुन गुबुन हादरनि एम्बासाडरफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। जेरै नेपाल हादर, बांलादेश, भुटान हादरनिफ्राय गोबां एम्बासाडरफ्रा बाहागो लादों। थिग बेफोरबादिनो हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो गोबां एम्बासाडरफोरजों लोगोसे गोबां मन्त्रि, एमएलए आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेफोरबादिनो गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों आरो बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै मैया बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय।